Hey guys, good morning and welcome back to the Annie vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडियोआव। बे vlogखौ आं मैयानो शुट खालामदोंमोन 30 तारिखाव। बे जायगायावनो दा सेम जायगायावनो फैफिनबाय। ओमफ्राय मा जाखो vlogनि स्टार्टिं खालामदों इन्ट्रो vlogनि बेफोर गासिबो ससे डिलीट जाजोब्बाय। स' आं बिराद नागिरनानै मोनासै सेस्था खालामबाय रिकभार खालामफिननो बेखौबो हायासै। दा बे vlog एन्डिंसोमोन जोबनायसोमोन दा बेनो एन्डिंआनो स्टार्ट जाबाय आरो माने आं बिनिफ्राय इपिएल दा मदनपुराव दंफैयो जास्ट टल गेटनि खाथियावनो आरो टल गेटनि एसे खाथियाव फैनानै ओमफ्राय नैबे पेम्पास हागिस बायदिसिना बिनिफ्राय लड जायो बिजों बे मोननैल' जोंना लड जाखायो मदनपुर खाथियाव ओमफ्राय ओरै इन्डास्ट्रि एरिया दंनायालाय बिथिं लड जाहैया जोंना थ' बे मोनसे ओमफ्राय नैबे इपिएल मोनसे मैया 30 तारिखाव आं बिनिफ्राय लड खालामनानै लांदोंमोन आमिनगाव अजनाव लड खालामनानै लांदोंमोन बिनिफ्राय मुलि कम्पानियावहाय थ' दा बे इन्ट्र ब्लगनि इन्ट्र जिखिनि क्लिप बियो डिलीट जानानै होबाय ओमफ्राय आं रिकभार खालामनो सेस्था खालामबाबो हायाखिसै मैयाहाय अखाबो हादोंमोन ख्रिब-ख्रिबनो दिनै अखा गैया सान्दुं बिराद दुंदों दिनै एसेबां खस्थ' खालामनानै ब्लग बानायदोंमोन ना स' गोसोआ एकदम गाज्रि मोनो बेफोरबायदि जाबाथाय दा आं ससेबाबो सोबाय बे ब्लग भिडियोखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दे आरो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक खालामजाबाव चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंखौ हेफाजाब खालामनोबा गाहायाव हाइप बटन नुयो हाइप बे हाइपखौ थुनानै हो लाइक थुखांबाथाय हाइप ओंखारो कमेन्टनि जायगायाव दे एसे ओरै स्लाइड खालामबा ओंखारो बे हाइपआव थुनानै हो माने एसे भिडियोआव सापर्ट मोनो बे हाइपखौ थुयोबा दे लोगोफोर आंनि रिक्वेस्ट नोंथांमोना नायलांदो भिडियोखौ जोंना गारिखौ लगायनानै दोनबाय ओंखाम जानो जों दा फैगासिनो बाहेरायाव केन्टिनावबो मोनजायोमोन दिनै केन्टिनाव लेट जाबायना दाबो होआ ओंखामखौ ना दा बाहेरायाव फैदों दिनै बे टल गेट जास्ट खाथियाव हटेल दंलाबायो बाव जानोसै ओंखामजों फ्रुटिसो लोङो जों आंनिया ओमफ्राय इन्डिपेन्डेन्स जोंनिथिं दाबो ओंखाराखै बिदिया बङाइगावआव थाङाखै दाबो जोंनिथिं मा होनो बे गोरलै एकदम गोरलै नुसै आधा लिटारखौ जोंनिथिं बे 10 थाखा नै 750 ml गुवाहाटियाव बे बिराद सोलियो आरो दा जोंनिथिं थाङाखै बङाइगाव साइडआव दाबो आरो बेदर मोनजाया नाबो मोनजाया जेबो मोनजाया मिरामिससो आबौ थैदोंलै दाखालि ओमफ्राय आरो आयो बायजोब्बायलै फना जोंना नै दिनैना ओंख्रिया संजानो हायोमोन सान्दुं गोसायाव बोरै संजायोब्रा ने दालि जहल आंना बेनो मा जायो नों नाफोर जाया होमबा जादोरा बयलार जादो जाना आं मोनजायाना मोनजाबा जागौमोन आरो सप्तानै दंबावो दा शुक्रबार नेक्स्ट शुक्रबारसो मोनजाया आंना मिरामिसा 60 थाखा बेना बेदरजों 130 थाखा मोनथाम बेदराव 80 थाखा लाजाबाय बारा लाबायना थांसै आंनाथ' लड जाबाय बेनिफ्राय आमिनगावआव थांगोन आं आमिनगावआव नोंनाबा अबेनि जागोन अबायपुरि लेखा थेखा जाजोब्बाय आंना बाहेरायाव गुरना दोनखाबाय गारिया बाय दे आंना जाबाय दे आं थांसै टायार नायनि माबोरै दं अलराइट गासिबो थिगैनो दंजोबो सानजौफुनि 1:22 जाबाय टाइमा दा गप्र' केमेराफोरखौ गासिबो गारबोजोब्बाय आं न'आव दा जेबो लाबोआखिसै न'निफ्राय एसे प्रब्लेम जाबाय थानानै गारि गोसोफ्रा बोरैबा मोनबायना बेनि थाखायनो दा बे फनजोंनो शुट खालामगासिनो आं दा नैबे कम्पानियाव थांगोन अजनियाव मुलि कम्पानि ना माथाय मिन्थिया मुलि कम्पानियानो जागोन थ' बाहाय थांगोन 22 किल'मिटार देखायदों दा गुगल मेपआ टल गेटनि जामा नै बिराद गोलाव दिनै टल गेटआव बारा गोबाव लाखिनो मोना होनो बिनि टल गेटआ मदनपुरनिया एसे स्ल'थार बिरादनो कानेक्ट जालाबायनो नागिरा दा खालि जागोन ना जाया सानथाम सानब्रै थागोन बायदिसो मोनबाय आं माने लास्ट थारिखाव खालि खालामनो नागिरा लडखौथ' थाब हरो माने प्रडाक्टखौ खालामनानै कमप्लिट खालामनांगौना बिसोर माल हरनांगौ फुरायनांगौ बेनिखायनो दिनै 12थायावनो बिराद थाब लड जानानै सालान थालान जाजोब्बाय आरो बिराद स्पिडाव मावदों दा खालि जागोनासो आसा खम खालि खालामग्राफोरना जायगा गैया मा गैया हेन थेन होनो पुरा नाटक मारियो आरो कम्पानिया बिनि थाखायनो गाज्रि मोनो गारि सालायनो ना बे लाइनाव दा 500 थाखाजों सानथाम सानब्रै जानांगौआ गोब्राब खोथा मा जायो थांनानै नायनोसै र' माला खालि जायो खालियाथ' जानांगौमोन बारा गारि थाङा होनना बुंदों बाहाय जाबाथ' मोजां हामबाय लास्ट मासाव लड लानानै फैबाथाय खालि जानो एसे गोब्राब जायो जाहैदों दा फुराना ड्राइभारफोर बुंदों आरो बेफोरबायदि नायनोसै नैबे बाजै हटेल काजलगाव ब्रान्सनो बिराद मोजां बानायफैबाय मोननै नैबाव मोनसेमोन नैबे फुराना
आरो बै गोदान बे एरियाबाथाय जाम जायो नै आमिनगाव मोनथारनोसै आमिनगाव फ्लाइअभार सिंजों हाबनांगौ नालाय बे फ्लाइअभारावनो बिराद जाम जायो मानोना बेजों थांनाया फ्लाइअभार गैया फैनायाल' फ्लाइअभार बेनिखायनो जाम जायो बिदि जाम जाबानो गिनांगौ नै बिदि हाबसन फैलाबायो बैनिफ्राय दासो हाबसनलायबाय फिसा जायगा मोनबाथाय सोयो नांगोन ना मा बेखौबो मिन्थिया गारि फिसाया हाजार गावसिनि दायबाबो बाब्राबबाबो हाखाया ओमफ्राय दालां बारजासिम जामखादां बे सरायघाट दालां बारजासिम एकदम आधा घन्टासो जाबाय बिराद गोलाव गोलाव जाम जायो बे जायगायाव जाबानो जाबाय माबायदि सोदेर फैखायो नै फाग्लासो गावनि नांगोनखौबो थाल गैया नै आं थांगासिनो लासैनो ग्लब्स एसेयाव नायसनहरदेरनायखायसो नैबे गारि गुफुरा एकदम दिमाग गैयालै भगबान थैगोनखौ मिन्थिया आरो ना माबायदि हाबो नै गावबा गाव लाइनजों खारबानो जेबो जाथारा बिदि एक्सिडेन्टनि खुनु केसानो फैया आरोना जेबो बिदि एरसोनानै लानायावनो बिराद घटना जाबाय थायो गुवाहाटियाव गारि गिदिरजों फिसाजों गावबा गाव लाइनजों सिदा सिदा खारजोब एफाग्राब जाम जादों जों नुहुरानो आरो गाहायनिखौ गाहायजों हाबनानै लायो बिराद झामेलालै गावबा गाव लाइन मोननै नांखादों बेजों लाइनजों खारबानो जेबो प्रब्लेम जाखाया आरो नैबे फ्लाइअभारनि थाखायनो जाम जाबाय थायो माने थांनायाव फ्लाइअभार गैया बे आमिनगाव फ्लाइअभारा फैनायावल' दं आरो क्रसिं जायोना सिङाव ओरैनो गारि आरि फैयो फ्लाइअभार दंनायमोनबा थांनायावबो जाम जानाय नंलामोन आरो फाइनालि 1.5 घन्टा जाम जानायनि उनाव ओंखारबाय 1.5 घन्टा जाम जाखाबाय नै बेनो जाबाय आमिनगाव आखिजों हाबनांगौ इन्डास्ट्रि एरिया बैजों ससे थांनानै नैबाव हाट बाजार नाङो माबा लांदां हाथाय जेरखम जोंनि गामिफ्राव जाया होमबा बेबायदि नैबे गोजौजों मेन रड जाहैबाय ओरै ओंखारग्रा दंबा सर्ट जायो आरो साला 20 थाखा नांगौलायनो नैबे गेटआव ओमफ्राय आंनाव फैसा खुस्रा गैया थाइसेबो खुस्रा माने केस फैसायानो गैया केस फैसा माने फैसायानो गैखाया मानसिफ्राथ' बुंदों माथो फैसा लाया बाहाय आंखौ माहाजोन नुयो नामालै जेराव मेराव फैसा बियो लायै जायगायावबो बियो आंनियाव जारलालै मोनफैबाय नै बे फार्स्ट गेट नै बियो ओमफ्राय बेनिफ्राय ओरै लेफ्ट लानांगौ नामा होनदों बेनो जाबाय इन्डास्ट्रि एरिया आरो आमिनगावनि ओरैजों एमामि थांबाय ओरैजों मोनसे लामा दंबावो नै जायखिया लेफ्टजों लानोसै गुगल मेपाव बेजों खिथादों नै फाइनालि मोनफैबाय नैबेनो नै अजन एन्ट्रि खालामहैनोसै खयथायाव खालि जायो गारियाथ' नै लाइन दं ओरैबो दङ ओरैबो दङ बैसिम दंहैयो नै बुरजा दंदां खालि जागोन ना जाया बुंनो रोंला जायखिया एन्ट्रि खालामना दोननोसै बे नङानो मोनसे 2 नाम्बार बिल्डिं दंबावो बेजों थांनानै राइट साइडजों लामा बे 1 नाम्बार जाहैबाय आरो 2 नाम्बार दंबावो बबेबा गोजा बिल्डिं होननानै बुंखादोंमोन दहाय सासे आसला ओमफ्राय आंथ' बेयाव नायबाय नामाथ' बेनो बिल्डिंआथ' गोजा नङा नंखादों आं जायखिया आवगोलाव थांबावनोसै बैजों राइट लानांगौनो नैबाव खाथियाव सेन्टेक्स कम्पानि दं ओमफ्राय नैबेनो कम्पानियानो दा लेबार लेंहरदों लेबार फैबासो गारिखौ सोगोन ना मा जाखो मालिकआ लेंहरदों फन खालामनानै जात कम्पानि लोगो मोनोलै मालाबा लेबार नागिरनांलायनाय कम्पानियाव लेबार थाया आरोखि ना बिराद असाइसलै बबेबा कम्पानिया दासिमबो गाइस टाइमा दा 6:26 जाबाय बेलासिनि ओमफ्राय दासो खालि जाबाय नैबेनो कम्पानिया मुलि कम्पानि मारमोन मुलि बथल लाबोदों दा दिनै थांला 6:26 जाबाय थांनांगौआथ' मदनपुरावनो थांनांगौ APL आवनो बावनो थांफिनबावनांगौ जि जायगानिफ्राय लड जादोंमोन दा बावनो बैयाव खाथियाव पार्किं दङ फार्स्ट गेटआव जेनाखि दहाय फैसा बिदोंमोन सिकिउरिटिया बे जायगायाव थाहैनोसै बाव थानानै माइरं बायदिसिनाथ' दंखायो मैगं लायनानै ओंखाम ओंख्रि संजानोसै पार्किंआव दोननानै गारिखौ गाइस दिनैनि केम्पिंआ आमिनगावआव जाबाय होमबा नै आमिनगाव पार्किंआ बेनो ओरै डाम्पार दं ओरै 1109 ओरैजोंबो 1109 नैबाव ओमफ्राय 32 फिट गंसे दङ ओमफ्राय ओरै गारि फिसा दा मोनायाव फैबावगोनदां गारिफोर पार्किं खालामफैलाबायो बेनो जासिगोन आरो दिनैनि केम्पिंआ दा बावनो संजानोसै दै लायनानै बेदरफोरथ' मोनजाखाया मिरामिससो जानांगोन नायनोसै मा मोनो बैयाव बाजार खालामनोसै एसे जोंना गोलावना गारिया बिराद गोलाव ओंखारखायो 24 फुटबाबो थाम्फैयासो जाफबलायनोसैलाय बाव अयथासार थाम्फै दं बाहाय गारि हजाने र' गारियानो थाब लावग्रा जाबायलै मारै जाखो खानायासो लावनो रोङा दारियाल' लावो आलु लाबा 25 टाका बै 30 टाकानो बे बेंगलर हुरु तो किमान हुरु आलु तो 60 wah itu dalam bisi kuah 15 na tomato kuah lengkap फान्थाव 10 टाका आलु 30 टाका ओमफ्राय टमेट' 20 टाका जाबाय बेनोसै आलु फान्थाव जानोसै ओंख्रिया बे जाबाय आमिनगाव बाजार मैगं थाइगं आरो ना बेदर बावनो मोनजोबो नै लामायावनो ओमफ्राय ओरै सिङाव हाट बाजारबो जायो बेलासिनि बाजार जाहैबाय बेयो
नाफ्रा नै बर'फोरबो दं दखानदारफ्रा नैबेलाय ओरै जेसेबां मैगं दखान दं गासिबो बर' हिनजावफोर गोजा नारें लेबु जोगोनार ओरै फानगासिनो नै ओमफ्राय नैबे आवगोलावबो दंबावो नै बाहायबो बिसोरबो बर'फोर बे एरिया सौखि गेटनिफ्राय साबसिन मोनो माने हाद्रि हाला गैया खुनु लामाफ्रा मोजाङैनो दंना नै ओरै अके गोजा सौखि गेटनिफ्राय साबसिन आरो बाहाय बाजारथ' खालामनानै लाबोबाय गेस सोनानै लाखानि र' मालिकनाव 1000सो बिहरदोंमोन 1000 गेसा बेसेबां हाबो 300 400 सोनि हाबनो हागौ दा मालिका 1000 हरबाय बाहाय 300 थाङोबा मैगङाव 100 थाखा थांबाय 400 थांखाबाय अनलि 600 बासाय खालायबाय दा बिदिनो आरो बायहेरायाव खरसाया बिराद जायो मानसिफ्रा बुङो कमेन्टआव गारिखौ मोनसेखौनो सालाय दस्रा गारि सोलायबाय थायो बेफोरबायदि बेनो आरो खरसाया बारा थाङो दा इनकाम फैयाबा सालायनानै मा लाब दा 300 नि हाबोना बेसेबांनि हाबो जायखिया 300 सोनि सोनोसै बारा बुरजाबो सोनो हाखाया नैबावनो मोनो नै गेसखौ दा बाहाय सोगासिनो 300 थाइसे सोबाय नै दा 300 थाइसेनि सोबाय दे गेसखौ 300 थाइसे दिनै 30 आगस्ट सानबैसे थाङो नायनि खयदिन थाङो खयदिन संजानो हायो ओरैनोथ' मालाबाथ' संजाखायानो बांसिनानो संजाया हटेलाव जानाय जायो माने कम्पानि सिङाव संनायनि एलाउड गैयाना गेस सोनो मोना ओमफ्राय कम्पानि सिङाव गोदोनानै थाबाथाय हटेलाव जानांगौ जायो संनो एलाउड होआ दा आलुजों फान्थावजों हानोसै लाब्रा बानायनोसै दे बेदरथ' मोनजाखाया जिबौ थैनायनि फाइनालि मैगंखौ हाखांबाय आलु आरो फान्थाव पुरा लाब्रा खालामसै ओरै बानलु ओमफ्राय सामब्राम हाबाय सामब्राम गुफुरथ' गैखाया लागायसै ओरैनो ओमफ्राय दुन्दिया दङ थाइबानि नै ओमफ्राय दै लायनांगौ दा दै एसे दंमोन बेजोंनो मैगंखौ सुनानै हाबाय आरो हानानै दा संसै लोंनायनाथ' सिन्था गैया नै एपिएल कम्पानिनिफ्राय फिल्टारनि दै दंखायो लाबोदों दहाय फाइनालि ओंख्रिया मोनबाय दा ओंखाम संफिनबावबाय ओंखाम मोनबाथाय दुगैनोसै बास ओंखाम जानोसै फाइनालि ओंखामा मोनबाय जाखांनानैसो दुगैनोसै माने दा नङाबा दा गोलोमबावगोन लाब्रा संख्रिया गोबाब जाबाय दे एसे आं गोबाब जायो नालाय आंनो गोबाब मोनखाबाय जानोसै दुगैनोसै ओमफ्राय भिडिअ एडिटिं खालामसै उन्दुनोसै लोगोफोर ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थादो ओमफ्राय स्टार्टिं ब्लगानो गैया डिलेट जाबाय माथो खालामनो आं सिगाङावनो खोन्थाखाबाय नै अबेनि लड जाफिनो एपिएलआव दंफैयो ओमफ्राय दा ओंखाम संबाय नै फुङावनो दा माने गेसखौ बे गेटआव गालांनांगौ ना कम्पानियाव ओमफ्राय मैयानि फान्थाव आरो आलु ओंख्रि गोजां दङ मैया हजोंहाय आमिनगावआव संनाया माखासे दा जानोसै माखासे एसे उनाव फैबा जानोसै बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव बाय बाय